सम गाखोबाय आङो हाथाइनिफ्राय न'आव थांनोसै नै हाथाइ खालामखांबाय। हेल' लोगोफोर खुलुमबाय आंनि फिन मोनसे गोदान भिडिअ गासैखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय बरायहरलायबाय। दिनैहाय मोनसे भिडिअ लाबोलायनोसै आरोना लोगोफोर। दिनैबो आंनि भिडिअखौ नायलांबाय थादोलाय लोगोफोर जोबजासे। बेनिफ्राय नै जोंहा रानियाबो सिखारबाय आरो ओमफ्राय सिखारग्रोमोना फुङावनो जोंहाना बिस्कुट जाबाय। आलासि फैदों नालाय आलासिया लाबोदोंमोन आरो बिस्कुटखौ। बेनिफ्राय बिस्कुट जाबाय। नों मा जाखो रानि? बिस्कुट। बेनिफ्राय नै जोंहाना आलासिया फुंबिलिया माबा सायगासिनो दङ जोगोनार मैगं सायदों। ओमफ्राय नै बाबुआबो स्कुलाव थांनो ओंखारबाय जोंहाना जुथा गानदों। स्कुलाव थांसै बाबु। दादाया स्कुल थांसै नामा? दादाया दरजा फांनो फु नै दादाया स्कुल थांबाय। मामि बाय बाय होनदो दादाखौ। बाय बाय दे बाय बाय होनदो मामि। बाबुआ स्कुल थांबाय। नै गेट मारिनांगौ आरो एकदमबारे ना गेट मारिनो फैदों आङो। बाय बाय बाबु। अमा फानबाय माथो इयाव। अमा फानदों? इयाव अमा फानदों? अमा फानदों नामा होनदां? सोरानि? नै दानिया लोगोफोर आं जि सुनोसैलाय आरोना। जिखौहाय सोमना दोनखानाय नै जि सुनानै दुगैनोसै आङो। मा होनदों? मेगि? खोनायाखै आं। अ आलु भाजा एवदोंमोन जानो। दानिया दुगैखांलायबाय आरोना आङो लोगोफोर। नै दुगैखांनानै रानिया बाम जालायबाय नै। बेनिफ्राय ओंखाम संग्रायाव फैबाय आरोना आङो। ओंखाम ओंख्रि संबाय जोंहा माने ओंखाम ओंख्रिखौहाय माने आं दुगैगौ मानिनो रानि फिफाया संबाय आरोना। नायनोसै दानिया। नैबेयावहाय जिंखाजों अमा बेदर एवदों। मा जाखो सना? माइसुं बेरदों सनाया आइदै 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 होनगासिनो नै खर'। अफु सना आंनि जिउ माइसुं बेरदों सना। फै फै मामि मा आयै सना माइसुं बेरदों। माइसुं बेरदों मामि माइसुं बेरदों आइदि होनदों। दे थाथ' दे सना आं ओंख्रि संसोमोननि। नैबेयावहाय जोगोनार ओंख्रि संदों नै। बेनिफ्राय मासे बुरजा दै होखोथाय मिथिला आरो। आलासि फैनायखाय थोनाय नङा खोमा साननानै दै होबायथाय माने दैया बुरजाद्राय जाबाय खोमा एसे। ओमफ्राय नै अमा बेदराबो मोननो जाबायानो। जोगोनारखौ सागं सानसै नै। आनारस जानोसैलाय नै दानिया आनारस लेमबाय फुंबिलिया। आनारस जानोसैलाय मामि। जि मोनफ्लेजोबनाय ना रानना जानोसै।
सनाया जि मोजां जाखादों गोथाव रानि नै ओंख्रि संनाया मोनबाय आरोना अमा बेदर ओंख्रि संनायाबो मोनबाय नै अमा बेदरजों जिंखाया जाबाय बेनिफ्राय नै इयाव जोगोनार संनायाबो मोनबायानो बे जोगोनार गोजा मिरामिस आरोना इयाव बेदर होआखै आलुवाखै आरो ओंखाम जाबाय नै जोंहा गेदेरफ्राबो जाबाय माब्रै बोरै जाखोथाय ओंखाम ओंख्रिया रानि बेनिफ्राय नै दायो आङो हाथायाव थांनो ओंखारलायबाय आरोना लोगोफोर आलासिफोराबो जोंहानिया ओंखाम जाखांनानै थांबाय आरोना न'आव बेनिफ्राय दायो आङो हाथायाव बाजार एसे खालामनानै फैनोसै आरो रानिखौ गालांथ'नोसै रानियाबो उन्दुनानै सिखारफिनबाय बेनिफ्राय थेवबाबो आङो बिफानो गालांनोसै आरो दायो आङो थांना फैनोसै हाथायाव हाथायाव फैनाया थम थम मोनासै आरोना आङो थाबाय थाबाय फैगासिनो नै सान्दुं गोसायाव लामा लामा हारसिंनो मोनहैसिगोनबो बारा गोजानबो नंखाया नालाय बेनिखायनो माने थम थम गाखोलायाबाबो जायो आरो होमबाबो सान्दुं गोसाखाय गाखोनो लुबैदोंमोन आङो दायो मोनासै ओमफ्राय दा फैनायाव गाखोबोनोसै आङो मुरि किमान এটা 30 টাকা এটা লম थम थम गाखोबाय आङो हाथाइनिफ्राय न'आव थांफिननोसै नै हाथाइ खालामखांबाय हाथाइनिफ्राय न'आव मोनफैबाय नै दानिया लोगोफोर आङो गोलोमफ्रुबोजोबखाबाय आरो जिनो गरमखा हाथायाव गोलोमनानै मोखां सुफैलायबाय आं नै बेनिफ्राय नै आङो मैगं लाबोनायफ्रा बेखिनियानो आरो नै खुमब्रा थाइबें बिदिनो थास' लाबोदों बारा बुरजा लाबोआखै आं थिखांनो हाया होननानै ओमफ्राय मुरि रानिया मुरि थफ्लाखौ लाफैबाय नोंहा मोननो बेनिफ्राय नै खेरखा गंसे लाबोफादों आङो बिदा बिनानाव सानैजों मेथाइ जालायबाय नै सानैजों नै इयावबो पक'रि लाबोदों आं नै पक'रि जाया जानोबा बेनिफ्राय लोगोफोर दिनैनि भिडिअखौ आं बेखिनियावनो दोनथ'नोसै आरोना लोगोफोर नेक्स्ट भिडिअ आरो लोगो मोनफिनसिगोनलाय बेनिफ्राय आंनि चेनेलखौ जाय नायनानै मोजां मोनदों साबस्क्राइब खालामनानै होदो आरोना भिडिअखौ लाइक शेयार खालामनानै होदो अननानै बाय बाय बिदिब्ला लोगोफोर